बोरमा खासिखौ फानबा आंहा बिबारि आब'लाहानाव आलासि जानो थांगोनलै निउ इयारनि। बोरमा खासिखौ फानबाबा आङो बेसे मोनगोन? माबासो मोनगोन खोना 8,000,000सो मोनखागोन खोना। वाव। बाबा बोरमाखौ माला होफैयो? गगा मोननायाबो हामनो रोंलालै दाहालागैहाय। हेलौ, आंखौ फुस्लायनो थाखाय फन हरलायबाय खोना दाला मोखाङा साला। दङ ओरैनो, नोंलाय? दङ ओरैनो माथो खालायबावनो, जेबोथ' खामानिखौनो मावनो हाखाया। बै फाफि मुफुरा अरनाया दाहालागै हामनो रोंला माथो। नोंदों साला हिनजाव गोदान हौवाजों थांदोंमोन ना, फाप नांजादों बियो दाला मोखाङा। सोरथ' ओंखाम संदों होनबालाय? नोंसा आमाया संगासिनो। ओमफ्राय गायदे, नोंखौ आं लिंनाया दा माला फैगोन? आयदै, हाथाय सानाय जासोदोंलै आंनिया, रांखावरि आनाय। मालानिफ्रायथ' हाथाय सानायखो नोंहालाय? मैयानिफ्राय सानाय जादों। ओंखामखौनो जानो हायाखै आङो। आयदै, थाबायबाबोसो साबावो। आङो दा थांथ'नो हानाय नंला दे, रांखावरियानि हाथायानो गैला खोना, आंनि हाथाया गजोबसिगोन। दानना होबाय। आंखौ बाहायनो नायदों थारमाने, नांगौखायसो। हमको सब पता चलता है रांखावरि आनाय, क्योंकि हमरा माथा हमरा ब्रेन इंटेलिजेंट है, हमरा माथा। सालाय कुकुरनि सैमा दंलै गायदेया, माखौबा हाथाय सादों, दासो हाथाय सानो मोनदों बेखौ? गैलाहाय, बिदिबा जाथारनाय नङा माथो। मायबा मोनसे जानो लुबैबाबो माथो जानोनो मोना। बै थाख्लायाबोथ' डिउटियावनो थांखायो। बे डिउटियाव थांबा आरो आङो मायबा मायबि संना होग्रा मानसियानो गैया जाहैयो। माने बै मेगि, मालपुवा, पक'रे, चावमिनफोरखौ जानो लुबैबाबो जानोनो मोना। जेब्ला आङो न'आव हारसिं थायो अब्लानिया आंखौ खथुक मायबा मायबि जानो लुबैयो, थेवब्लाबो मोना। बोरै जानो, मोजाङै थाबायनोनो हाया, संना जानोबो हाया आङो। देहाय, बिदिबा जाथारनाय नङालै, सासे रुवाथिखौनो नागिरनो होनांसिगोनलै थाख्लाखौ। सना, नोंसानिदि बै गायदेना साइडे होननाया, बेखौ फन खालायगोन होननाया खालायबाय नोङो? मा साइडे बेलाय, मा साइडे? गायदे आरो? बेनोथ' माने मोजाङै गोसोआव गैयालै सना रांखावरि। गैयासो जागोन दे गोसोआव, नोङो बुंनो होनना बुंदों। बिदि बुंनाङा दे आंनि आदानि फिसाजोखौ। जेमानबाबो आंनि आदानि फिसाजो, मानथिबाय? नोंनि एक्सनि फिसाजो नङा, मानथिबाय? सरि दे सना, सरि बुंफ्लांबाय। माबा रुवाथि सासे नागिरदों, ओमफ्राय गायदेया फैलानो हाथाय सानाय जादोंनो। हाथाय सानाय जादों? साला दासो हाथाय सानो मोनबायना, थै। बेखौनोथ' सानगासिनो र' आङो। ओरैनोबा मोजाङै दङमोन, दा आं लिंनायखायसो हाथाय सानाय जालायबायलै। बे हाथायफोराबो बोरै थै खसर। दालाय माथो जाबावनो सना, रुवाथि नागिरनांगौ? सासे रुवाथिखौनो नागिरनांगोन नोङो। आं मोनथिला दे, आङो बिदि थाबाय थानो हाया। नोङो मोनथिगौ ना, नोङो जेब्ला डिउटियाव थाङो होमबानियाथ' आं हारसिंसो थायो। ओमफ्राय आङो कटक माबा माबि जानो लुबैयो। बै चावमिनफोरखौ, मालपुवा, मेगिफोरखौ कटक जानो लुगैयो। दा जानो लुबैबा मा जानो देनाय, दा एवना होग्रा मानसियानो गैया जाहैबायना। गाबोननिफ्राय रुवाथि सासे नागिर दे, अबाव मोनो अबाव मोना। रुवाथि लाबाथ' सना मास मोनसेयावनो 4,000 5,000 थांगोन माथो फैसाया। बोरै खिबौ सेरथे मानसि मारलै नोङो। गावनि हिनजावा आथिं खरा जालायनानै गोलैना दङ, थेवब्लाबो नायनाय हौवाया जेबो खेरानो गैखाया, माने अननाय होननाय बुस्थुआनो गैखाया। अनलाया होमबा सना, आं नोंखौ 100% अनखायो।
अना नोङो आंखौ नोङो खालि फैसाखौल' अनो बिदि नङालै सना थारमाने बाथ्राया जाहैबाय मा रुवाथि सासेनोनो जुदि मास मोनसेयाव 5,000 4,000 थाखा फैसा होनांगौ अब्लानिया माथो जोंफोरनिया सोलिनो एसे गोब्राब जागोनलै जिखिजाया आं मोनथिया आंनो सासे नोङो रुवाथि नागिरना होफैथारनांगोन लोमजानायनि मुलिखौ जानानैसो एसे मोजां मोनबाय दे खर'खौ दे बिदिनो लासै लासैनो हामलांगोन दे दा आब' मुलिखौ जायै सिगाङाव जा रोखोम साखादोंमोन खर'आ आंथ' थैगोन रोखोमसो सानदोंमोन दाय बिदि सानो नामा सोरबा ओमफ्राय आब' माबा मैगं फाननो थांनाया बेसेबां मोनदोंमोन फैसाखौ 200 रां मोनदोंमोन बिनिनो 100 रां बायबायानो ओमफ्राय आब' फोजोंसार गुमैया आंखौ खबर लायाखै ना मायो मानो लानो बेलाय हाव ओरैनोबा माथो बियो आंखौ खबर लायो एबार आंखौ मानो खबर लायाखै आङो मोनथियालै बेफोरखौ मालाबा मानो खबर लायाखै गावगाया खिन्थायाखै खोना आं लोमजानायखौ लिंहर फोजोंसार गुमैखौ आरो फोजोंसार गुमैनि बिनानावखौबो लिंहर मानो लिंहरलाबायनो आंलाय लिंहरा आयालाय उन्दुलांदों ना मायोलै उन्दुलांबा आरो फोजानोबो बोरैबा मोनो माथो है फोजानि दे आयै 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 उन्दुलांबाय नामा हो हो फिसा उन्दुलांदोंमोन आङो नै आयै आं नोंनि थाखाय आपेल फिथाइ लाबोदोंमोन ए सोर लाबोखो आपेलखौलाय आदाया लायनो थांदोंमोन आयै दा जाथ'ला खोनादे फिसा ओंखामबो जानो जाबाय गांजेमा गोसोमखौ आङो ओंखाम खुरनोसो होदोंमोन अ दे होमबा माबा आयै ओंखाम जाखांना जा ओंखाम जाखांनानै जाबासो मालाय भिटामिन बांसिन मोनोनो दे जागोन दे बेयावनो दोनलां अ दोननोसै होमबा आङो नों जा दे अ ओमफ्राय आदालाय अबावथो थांखो जानो अबाव थांखोबा ना न'आवसो दङ आं नायासैयानो नै आयै बेयावनो दोनलांसै जा दे दे जागोन दे सासे ओंखाम खुरनायालाय माथो जाखो गांजेमा गोसोम आयं ओंखाम खुरनाया मा जाखो नै आयं नै खुरखांबाय र' हैनि दे लाबोदो ओंखाम उखैबाय आंखौ र' 1 मिनिट नै आयं बुरै लाबोबाय ओंखामा ए लाबोबाय दे दोन दे बिसनायावनो दोन दानिया जादो आयं स्लुप स्लुपनो गोबां आइटेम बानायदों माथो आयं औ आयं जादो दानिया सबायजों दाउबो संलायलायदों औ आयं सबायजों दाउ आलुजों दाउ आलु सबजि बिलाहि आरो ना ओमफ्राय गाजर साटनि ना गोरान बाथोन दे हामदो दे आयं ओरैनोबा बेफोरबायदि मैगंखौनो मोनजाथाराखैमोन बिसोरो संनानै थाङा मोनसेल' सङो एसेबां गिदिर आपेल नुनानै बेसेबा जानोसो लुबैबायलै आङो मोनबा जागौमोनलै आङो न'आव जेबोखौनो मोनजाया बिदि आपेल आंगुरखौथ' बादहो थाइबा दामिनि मेथाइखौनो मोनजाया माथो सानबाय थाखो आयं जेबो सानाखै आयं माबा थारमाने मैगङाबा गोथाव जादोंना जायाखै बेखौनो सानदोंमोन आङो ए नंगौ गोथाव जादों दे बे नुनायावनो माथो गोथाव नुखादों आयं आङो बाथरुमाव थांगौमोनलै नोङो आंखौ एसे हमनो हागोन ना हागोन आयं फै थांनि फै दे आयं हेंगारथ'दो हासिगोन दे आङो खिनिखौ दे होमबालाय दिनै सान्स होदो दानिया हख्लायना होदो आपेलखौ आयं बुरैया मोजां सान्स होबायलै आंखौ
Body chọt thế là và con nữa là khéo Roro ayo tangga sini. Saya 자식은 로. 아버스 밑에서 오든 그봐. 아버, 비바리 아버. saya 자식은 마베야 오든 등 밑에야 미스부다. 왜 테메어 신나든 등 마트 문학을. 문학을 양은 능나기를 피나이. 로로. 아버와도 내 말 마타버고 왕은 나기나 문은 낫겠더라. 네, 비스쿠다. 헤매오는 동음은 베코는 나기나 문아 안 바는데. 데이, 능든 내 부스트불고 왕은 나기나 내 놈은 나기라 마트. 에이, 시켜보라 나기나 문아 있는가 능이 부스트든 내 불고. 농구디. 네, 사야 잡아야 강드. 바부와 분의 가시는 사할릉는 나니. 네로, 잡아야느로. 강미시로 사고.